कलकाता बे कलकातानिफ्राय अर्डार फैदो दाख्लैनो खालामदोंमोन बेनिफ्राय मिया लांदोंमोन आङो पोस्ट मेनेजारा अफिसारा माने गैथ'वामोन आरो बेनिखायनो लाबोफिनबाय दा गाबोन हरसिगोन आरो दा आरो पेकिं डिलिभार खालामनो हायासै हेलो एवरीवन वेलकम बैक टू द बोडो कपल यूट्यूब चैनल लोगोफोर जों दा नै वारपारा कलितापारायाव दंफैयो बेनिफ्राय भकतपारायाव एसे बेरायनानै थांनो नागिरदों आरोना तनिष्का जोंहा बहुत बारा मोनायावसो थांगोन बाइकजोंसो थांगोन दा जोंलाय दायो जोङो भकतपारा बेरायहैनो नागिरदों जों दा नै आसार बानायग्रा जायगायाव मोनफैबाय आरोना भकतपारानिफ्राय ससे फैनांगौ ओमफ्राय बानलु सिब्र आसार लांनोसै हाम्फाया माबा लांनोथाय मिथिया नै मिलबो दं बिस्रा अखा हानानै जायगाया बिराद गाज्रि जादों जों दा थांगासिनो थ' लोगोफोर जों फाइनालि बाजै आसार बानायग्रा आब' अनजुनियाव मोनफैबाय आरोना बेनिफ्राय नोंथांमोननो देखायगासिनो बोरै बोरै बानायो आसारखौ आरो स्टकआव दा बेसेबांसो दङ नायलांबाय थाबानो जाबाय भकतपारानि एसे फैनांगौ बिसिनिया बारा गोजान जाया भकतपारानिफ्राय 1 किल'मिटारसो एसे बारगोन खोमा 2 किल'मिटारसो जागोन ना 2 किल'मिटारसो जागोन बिथिं नै हाम्फायाबो फैदों हाम्फाया बानायनो रोङा आसारखौनो ओमफ्राय जानो होननानै लांनो नागिरदों आरो जों दा नै बिथिं दं आब'आ नै अनजु बाग्लारि ना फेसबुकआव रन्जु बाग्लारि दे आसारखौ देखायदो दे फैदो स्टकआव मा दं दायो नायनानै लानोसै जोङो नै खोमसिना एसे खोमसियाव लाइट होदो दे लाइट दा बेखिनियानो आसारा मानि आसार दं बेयाव दे बेयाव बानलु सिब्र'नि दङ बेनिफ्राय जलफाय दङ नैबे बानलु सिब्र' बेनिफ्राय बानलु फिसानि दङ ओमफ्राय थाइजौआ ओरै भयाम गिदिराव दङ बै ओंखाम संग्रा इसिङाव बेयाव दङ बेनिफ्राय नैबे सिलिका गोरान बेनिफ्राय न'आव बनायनाय हालदै दङ बेनिफ्राय नै दाखालि दिवालाव फाननाय फानदोंमोन बिदि फिसा फिसा थफ्ला खानानै फानदोंमोन आरो बानलु फिसा बियो बानलु फिसानि आसार ओमफ्राय जलफैनि बहुत बुरजा बनायदोंमोन बेनिफ्राय बेखिनि थाबाय दा नैबायदि पेकिं खालामना हरो आरो आगै आं बाहेराव नैबे मोनसेनि दङ गासै दिपक ब्रह्म गोजानाव कलकाता बे कलकातानिफ्राय अर्डार फैदो दाख्लैनो खालामदोंमोन बेनिफ्राय मिया लांदोंमोन आङो माने पोस्ट मेनेजारा अफिसारा माने गैथ'वामन आरो बेनिखायनो लाबोफिनबाय दा गाबोन हरसिगोन आरो दा आरो पेकिं डिलिभार खालामनो हायासै बेनिफ्राय गाबोन हरसिगोन आरो सारा माने ट्रेनिं दङमोननो बिदि आरो बिराद जगार नांगौ जायो हाया फंबाय नै इमान स्टिकारफोरा नै बेलाय स्टिकारफोरखौ ओरै बुरजा बनायना लायो बे जाबाय स्टिकार नोंनि ब्रेन्ड आरो बियो आंनि ब्रेन्ड आसार बाजै आसार दा नोंथांमोनाथ' नुखाबायानो नै आसारखौ गोबां आसार दङ माखासे माने सेलिं जाबाय थायो आरोना आब'निया बिदि माने गोबाव दानि मा होनो 50 किल' खान्थालै थाइजौयै 50 किल' बनायना दोनदो सारायाव दं आरो देखायदोथ' बेखौ नोंनि मेकिंखौ आसार खालामनो थाखाय कुकाराव नै बेबायदि रुग्रोनानै लायो आरोना खान्थालबा खान्थालखौ रुग्रो बेनिफ्राय थाइजौबा थाइजौखौबो रुग्रो आरोना रुखांनायनि उनाव मस्ला मस्लि लगायनानै नैबायदि सारायाव नै बेबायदि लगायो आरो खान्थालजों थाइजौजों मिक्सारमोन आरोना बियो जानो बिराद गोथाव जागोन बियो नोंथांमोनाबो सोरबा जानो लुगैदोंब्ला अर्डार खालामब्लानो जाबाय बेनिफ्राय बेखौ रुखांनायनि उनाव बिदि मस्ला मस्लि होखांनायनि उनाव नै बेबायदि बथलाव बा बयामाव सोयो आरोना बे जाबाय स्टाम्प बानायना लायो आङो जेनेबा नैबे स्टिकारखौ एसे बुरजायैनो बानायनांगौ जायो नालाय बेनिखायनो नैबे स्टाम्पखौ बिराद गोनांथि आरो बे स्टाम्पखौ माला बनायनाय बेयाव तारिखखौ लिरनानै स्टाम्पखौ खालामनानै बेयाव होनांगौ जायो आरो बेबायदि नैया बेखौ स्टाम्पदो होनांगौ जायो आरो मानो होनोब्ला नैबे स्टिकारखौ बानायबाय थानो हाया नालाय एसे बुरजायैनो बानायनांगौ जायो आरो ओरैनो आब'आ बे आसार बानायनायनि बबेबाफोर कर्सफोर लादोंमोन नामा कर्सखौ आङो माने सिगां 2018 आं बानायदोंमोन 2018 आं कर्स लानाय जायाखै बिदि बिनिफ्राय सासे आलासिनि न'आव थांनानै माने आं बे आलासिनिफ्राय आं गोबां सोलोंना फैबाय ओमफ्राय न'आव बिराद बानायनानै आलासिफोरनो बिदिनो रानस्रांना हरबाय हरना गोथाव मोनो आरो लांफायो बेनिफ्राय आं सानबाय जे आंबो बिजनेस खालामनो हागोन नामा बिदि सानबाय बेनिफ्राय साननानै
गामियाव माने फिसाखौ आङो 6 मास जादोंमोन नै उन्दै खासेया बेयाव आं फिसा बायै माने गामियाव लाबथिंनानै फानदोंमोन आरो ओरै फानलांदोंमोन बेनिफ्राय गामिनिफोराबो बिराद सापर्ट खालामदों बिराद सापर्ट खालामदों सोरबा माने जायाबाबो लाखिगोन आरो बिदि लाखियो बिनिफ्राय उनाव आरो बिदिनो आं स्टार्टिं खालामनानै एसे बुरजा बनायनानै आंनिया माने साननाया एसे गामिनिफ्राय आरो गुबुन गामियाव फाननो हागोन नामा मालाबा मेलाफोराव फाननो हागोन नामा बेफोर मोनसे साननाय फैबाय फैनानै दा गामियाव स्टार्टिं खालामनायनि उनाव आङो मेलायाव फानबाय बै गामि खाथिनि मेलायाव ओमफ्राय नैबे देग्लाय माने सेमोननिफ्राय आं अनलाइनखौ खालामबाय आरो मोजाङानो जादों दायो माने गोबां माने मिथिबाय आरो दा मिथिबाय अनलाइन खालामनायनिफ्राय गोबां मिथिनानै आरो नैबे बोसोराव बैसागुआव जोंनिया मेला जाबाय थायो नालाय फिसा बे मेलायाव माने बांसिन फाननो हाबाय आरो आं देग्लाय ओरैनो खै बोसोर जाखो आब'आ बेखौ स्टार्टिं खालामनाया बे बिजनेसखौ स्टार्टिं खालामनाया आं 2018 निफ्राय खालामदों 2018 ओरैनो आब'आ माखासे जोंना बिदिनो माखासे बर' हिन्जावसाफ्रा बिदिनो सोरबा फरायनानै सोरबा BA पास MA पास खालामनानै थायोना दा सोरबा बायदिया बाहेराव बिदिनो कम्पानिफ्राव खामानि मावनो थाङो दा बिसोरनि थाखाय मा एडभाइस होनो सानो जेनेबा आसारनि बागै दा बिसोरबो सोलोंनो हागोन नामा दा सोलोंनो थाखाय मा खालामनांगोन दा आं बुंनो सानो बेखौनो माने आंबो बेजोंनो गोबां सोलिनो हादो आसारजोंनो बेनिफ्राय आरो गोबां खामानि दङ माने आसार गैयामोनबाबो आं गोबां माने खामानि मावनो हागौमोन जेरै जि दानायनिफ्रायनो लानानै गोबां पेकेजिं खालामनानै बुस्थु फाननो हायो जुदि ट्रेनिंखौ लायोबा ओमफ्राय गोबां सुबिदा फैयो दा बुटनि जुगिदि गोबां ट्रेनिं सोलिगासिनो होबायनो थायो माने बेफोरखौ जुदि ट्रेनिंखौ लाना लायोबा दा जिकुनु नों दालिमुगनिफ्रायनो पेकेजिं नङा होमबा दालिमुग कुरकुरि चिप बेनिफ्राय कारेन्टआबो थांबाय बेफोर गासैखौबो माने पेकेजिं बुस्थुफोरखौ जोङो फाननो हायोब्ला बानायनो हायोब्ला जेनेबा संसार जानायाव बा लाइमोनफोरा सोलिनो पुरा आरामसे हागोन आरो माने साख्रिफोरल' बांसिन साख्रिखौ नागिराबाबो जायो दानि जुगाव माने जुगानो चेन्ज जाजोब्बाय साख्रिखौ गाबबाय थाबा जालिया आरो माने समजों खारफानांसिगोन नालाय बेनिखायनो आं खावलायनो सानो लाइमोनफोरखौ ओरैनो थानो नाङा जि ट्रेनिं फैयो बेल' नङा फुड प्रसेसिंनिल' खामानि नङा जेनेबा बेगनिफ्राय लानानै बेग हेबनाय बा बायदिसिना बनायनाय आरो नाजानाय थायोब्ला साक्सेस जायो दा बेगफोर बनायनाय बिराद मोजां बेग बनायो दा बे बानायनायनिफ्रायबो साक्सेस जानायखौ आं नुनो मोनदों आरो बायद'फोरा मेम मोना बुङो आरो बिनि उनाव आरो बै मोजां फुल लानाय खादा बेफोरबायदि खादा बेफोर माने मेथ'खाफोरजों बानायो मेथ'खा बे ओरैनो गोलैसोना थानाय मेथ'खाया बेजोंबो बानायनानै बेखौबो जों मेलाफोराव फाननानै गोबां रां आरजिनो हायो आरो बेफोरखौबो जि समायना नुयोना दा बेफोरखौ बायनानै लाङो हेबनाय खादाफोरखौ बायना लाङो बेफोरखौ बानायना सोलिनो हायो आरो फार्स्टआव माने बिजनेस खालामनाय समाव बिराद गोब्राब दे बिराद स्टार्टिंआव बिराद गोब्राब बेनिफ्राय जेब्ला एसे लामाखौ मोनलांबाय थायो आरो गाव मोनलांबाय थायो आरो आंखौबो जेनेबा सोरबा बुंनाय दङमोन जे आसारा गोथाव जायाखै आमुक जायाखै जाया माबाया बेबायदि गोबां खोथा सोरबा बुङोमोन खिन्थु आं गोसोआव लायासै आं नाजानाय दङना बयनिबो माने सालाय जुथिफोरा एखे नङा सोरबा खासेया गोथाव मोनगोन सोरबा खासेया गोथाव मोना अब्लाबो माने खासेनि खानै खाथामनि बुंनायखौ आङो माने खोमा होआसै आरो बेनिफ्राय नाजालांबाय थाबाय आरो दा आब'नि थाखाय मोजां नांबाय आब'आ जिनाखि माने खस्थ' खालामनानै दा दिनै नोंनि खस्थ'नि फिथाइखौ दा मोनगासिनो दं थिग बेबायदिनो एडभाइसखौथ' मोजाङानो होबाय दा माखासे लाइमोनफ्रा नायनानै एसे सोलोंदो आरो दा बेखार थानायनिफ्राय साख्रि खायफा माने साख्रिखौल' होसोबाय थायो नालाय नोंथांमोना बेफोरबायदि आसारनि बिजनेसल' नङा दा अनेक जि दानाय गोबां जि दानायनिफ्राय बेग बानायनायनिफ्राय आरो जिखुनु पेकेजिं बुस्थु जों गोबां टाउनफोराव गोबां बायना जायो नङा होमबा बेफोर बायना जानायफोराबो जों बायदि बनायो जों जेरै बनायो बिथांमोनाबो बिदिनो बनायो बेनिफ्राय ब्रेन्ड जेनेबा बिसोरनिया ब्रेन्डनि आमुक तामुक बिराद मोजां बुस्थुआ बिराद मोजां होननानै जायोना नाथाय बिदि नङा जों जेरै बनायो बिदिनो बनायो खिन्थु मानि थाखाय ब्रेन्ड जायो आं फोरमायनो नागिरदों नैबे भयामनि थाखाय आंबो दा नैबेखौ भयामखौ चेन्ज खालामबा ग्लासनि होबा बेनिफ्राय नैबे फरिं पेपारा आलादा जागोन ओमफ्राय नैबे स्टिकारा आलादा जागोन बेनो जाबाय ब्रेन्ड जाबाय बेनो ब्रेन्ड जागोन आरो दा बेहाय एसे नोंहा खरसा एसे खरसा थांबावगोन नाथाय आंहा न'नि गोनांथि जादों न'आ गैया बेनि थाखाय आङो थाथ'दो आरो मेसिनफोरखौबो बायथ'वाखै बेनिफ्राय दा आखाइजों बानायनायासो बारा साफा बायदि मोनो आरो आंबो दा ट्रेनिंखौ लासै डेभेलप खालामनांगौ नै ट्रेनिंखौ आं लाना फैदों नालाय दा ट्रेनिं लाना फैनानैबो आं ट्रेनिंनि बायदि आं
बारा बानायाखैनो आं जिबायदि सिगांनिफ्राय बानायबोदों बिदिनो बानायदों आरो केमिकेल होआखै सान्दुङानो आंनि केमिकेल आरो मोजां नांबाय आब'निफ्राय माखासे खोथाफोरखौ मिथिनो मोननानै दा जोङो बेखौ लांनोसै दा बानलु आजारखौ बानलु सिब्रु आसारखौ लांगोन जोङो बेनिफ्राय अमानि लांनो होननानै फैदोंमोन अमानिया गैथ'लाबा दा आब'नियाव बेनोथ' अमानिया जोबथ'बाय ओरैनो आब'ना एड्रेसा मामोन जायगाया भकतपारा मा गामि बियो नैबे बावला गामि होनना बुङो बावला गामि ना सोरबाफोर आसार बायनो लुगैदोंब्ला अनलाइनावबो अर्डार खालामनो हागोन अर्डार खालामनो थाखाय मा एड्रेसखौ मा खालामनानै बोबा मोनगोन मा अनलाइनाव नाम्बार होखायो आङो नोंहा फेसबुकाव दंखायो बेनिफ्राय बेयाव नाम्बार होखादो आंनि बेयाव स्क्रिनाव होनो हागोन आब'नि नाम्बारखौ नोंथांमोना बेहाय कन्टेक्ट खालामनानै अर्डार खालामब्लानो जाबाय आरो ओमफ्राय एड्रेसखौ हरनांगोन बेनिफ्राय पेमेन्ट खालामग्रोनांगौ आरो अनलाइननिया बेनिफ्राय जोङो बेबायदि नै दानि दिन्थिनाय बायदि आङो करियार माने पस्टेलाव हरो बेबायदि बे पेकेटआबो 17 ताका आथाना लायो ओमफ्राय आरो दा पस्टेलाव लाबावगोनसो ओमफ्राय आरो बे पेकेजिं खालामनायाव आरो आं हाजिरा लायो नालाय बिनो आरो एक्सट्रा आं फैसा हरनांगौ जायो आरो बिदि फुदुंब्रबबाय नै आब'आ जोंनो ओंखाम जाग्रासो फैदो जोङो दुखानानो बन्द' नै जेबो नङालै आंथ' लोंलासोमोन तनिष्का नै फैदो तनिष्का साहा लोंसै फै आनैया साहा फुदुंदो नै फैदो दे लादु जायो बियो लादु टेस्टि हा टेस्टि जों दा नै आब'नाव फैनानै साहा लोंबाय एरिबाय गयबो जाबाय बेनिफ्राय आसारखौ लानानै थांसै जोङो बानलु सिब्र'नि आसार बिराद गोसार ना बानलु सिब्र'आ ओरैनोबाबो गोसार जाखायो होमबाबो आसार बानायनाय हिसाबै टेस्टि जायो आरोना बारा बानलु जानो हाखाया दे नोङो बारा जानो हाया आमफ्राया खावलाय गोजा जालायनाय जायो बानलुखौ दा जों लांनोसै थांसै जोंहा ने तनिष्काया बेरायनो मोननानै बिराद मोजां मोनदों आया मानो लाखो बिखो आलासिसो जाबावो ओमफ्राय आब'खौ माने आब' मोननिफ्राय आलासि गुमै मोनानिफ्राय गुमै खरेननिफ्राय आलासि जायो आरो आलासिसो जाफैबाय आरो ओमफ्राय दा नै जोङो लाबाय नै मोनसे बानलु सिब्र'नि आसार बाजै आसार नै बाजै ब्रेन्ड बाजैया बिराद फेमास नालाय बाजै फेमास जाथ'वाखै र' दसे समायना खानाय गन्थं जिट मोखां गावासो नै जि समायना आं बाजै जाया आरो आब'सो जायो माने आब'नि ब्रेन्डआ बाजै आरोना बाजै आसार होननानै बयबो मिथिखायो दा जों लांनोसै आरो पेकिं खालामगासिनो आब'आ जाखांखानायफोरा मिथिखागोन बिथांमोना जोबोद गोजोननाय थाबाय फंबाय मुवाजि जि दिनै आंनि न'खराव फैनायनि थाखाय आरो नायग्रा बिथांमोनखौबो आंनिफ्राय जोबोद साबायखर जाय बिथांमोना आगैनि चेनेलखौ नायदों सापर्ट खालामबानो जाबाय बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो जेनेबा जायोब्ला फंबाय नैबेखौ ओरैबो फरिं पेपारखौ बोखारखागोन बेखौ बोखारनानै जेनेबा सप्तासेनि गेजेराव सान्दुंखौ आधा घन्टा 1 घन्टा फोनांना दोन आरो बिदिखौ लामना दोन आरो ओमफ्राय लामना दोननानै जुदि सान्दुंनिफ्राय लाबोयोबा बेबायदि खालामना दोनथ' आरो दे दसे खमाय ओमफ्राय जुदि नैबे थान्दा जाबा ओरै खपाखौ ओरै मोजां टाइट मारिना दोनबानो जागोन आरो बिदि माने बिराद गोबाव जाजागोन नों 5 बोसोर बाहाबाबो इउज खालामजागोन आरो आसारखौ बिदि सान्दुङाव दसे होबा 5 बोसोरालागै इउज खालामजागोन आरो एखेथार ने तनिष्का सोरनाव फैदों मामा हा सोरनाव आनै मोनाव हा आनै गिदिर ओमफ्राय जोंहा आबैया बोलो आबैया अबाव थांखो आबैया मा होनदों होनदों न'आव अजगलावसो दंदां ना गुरदों Umbrella होनलाय आरो बेखौबो लानोसै नोङो बा मोननै होलाय नुवाखै मोजां
मा बियो तनिष्का मा बियो हा आथाय बे आथाय जायो लिचि ओइ नै दादा जिनबाय हनै जिननो हो जिनदो दे लिचि मामाखौ जिननो हो नै सेसाया लिसु फिथाइ जादों लिसु नै लिसु जादों लिसु जि मोजां मोनो बैयावबो दंबावो नै मानै गांसो जागासिनो दं माथाम वा बा गसंलायबावसो साहा लाबोबाय ने तनिष्का मिस्टि मिस्टि जागोन नोङो तनिष्का एलाय अबाया सुबुङा जाग्रोबायलै बियो सुबुं गोथाव अ फैथिया फंबाया थांसै जोंहा गुमै खरेननि बिमानि मामोन बिहामजो बाय बाय होनदो बाय बाय होनदो थाथ'दो हाब तुगिया आनैखौबो आनैखौ चुमा होनदो आनैखौ चुमा होनदो चुमा होनदो आब'सो दा आब'सो